रोखोमनि मानि प्लामा मेरला दङ आंनाव प्लान्ट आरो नैबे मोनसे आरो नैबे मोनसे आरो नै बिदि मोनसे दं आरो नैबे मोनसे दङ प्लान्टआ अनेक रोखोमनि प्लान्ट थायो मानि प्लान्ट ओमफ्राय आरो सिरिसे बारफिनदों नै आंना दस्रा गोदान गायफिननायमोन बेयो मोजां मोजांफोरानो गैला आरो रानलाजोब्बाय नै थाबा खालि खालि जाबाय रानजोब्बाय नैबेबो मोनसे रोखोमनि प्लान्ट मानि प्लान्ट नैबेबो पारमानेन्टमोन फुला खिन्थु दैबो होबाय थानो टाइमानो जाया आंहा नै आंना एल'भेराया जाहांबाय आरामनो गिदिर गिदिर जाथारबायमोन दानफायजोबनानै ओमफ्राय एसे बिदिफोरावनो गायनानै नैबेबो मोनसे मानि प्लान्ट लाकि बेम्बु नस्थ' जाजोब्बाय नै बिबारफोर इमान फैसा खरस खालामनानै गायदोंमोन आङो गैला रानजोब्बाय नै आङो बाल्थिङाव गायदों ओंखायनो बारा माबा जाया गोजौ जाया आरोखि आङो जबाफोरखौबो बाल्थिङावनो गायजोबो थारमाने होमबाना गाहायावनो बारनानै साइज नुयो नालाय ओमफ्राय आं जुदि बायहेरायाव थांनाय जायोबा जत्न खालामग्रा गैया नालाय दैफोरखौनो होआ न'नि मानसिफोराबो दस्रा खामानि बेस्थ' थायो नालाय लेसुआबो गाहाय गाहायावनो थायदों जोंना एबाराव हा नांलायनाय खाबथाना थिखोनासो होदों नङाबाथ' गाहाय गाहायावनो थायदोंमोन नै आंना मानि प्लान्ट बेबो मोनसे रोखोमनि प्लान्ट नैबेबो मानि प्लान्ट ओमफ्राय बैबो मानि प्लान्टखौबो आङो लामायाव गायदों नैबेबो बारबाय बेखौ आं कालारखौ इमान बारा मोजां मोना अब्लाबो फुलनि माबाखौ मोजाङानो मोनो बेखौबो आङो जबायाव अनेक कालारनि जबा दङमोन ओमफ्राय घि कालार साइडआव दोनहरबाय जबा अनेक रोखोमनि जबा दंमोन आंनाव गुफुरनि नैबे मोनसेया गुफुर नैबे जाबाय गोजा बे गोजा बायदिसो नुलायलायदोंहाय आसुरितसो हा गुदिनिफ्रायनो ओरैबायदि बरिया नै फिथाइ जाहोबावगौसो हायावसो नै हा नांलायलायदों बिदि आराम थायोबा गायनानै मोजां नुबा गायबाय थानो लुगैयो आं बरिया